Này apa Đi người ni gờ thái dù liao Đừng đi nơ sự gì này Đi bài đi mà là Gan hư bài Gan hư bài Gan hư bài Đi bài đi mà là Gan hư bài Gan hư bài Gan hư bài Này apa Đi người ni gờ thái dù liao Đừng đi nơ sự gì này Đi bài đi mà là Gan hư bài Gan hư bài Gan hư bài Đi bài đi mà là Gan hư bài Gan hư bài Gan hư bài
खोनासंफै खोनासंफै आफा खोनासंफै गोरबो खना खना आं बुंनाय लोगो साराखौनो हारसिंनो बुंनो हागौमोन साराथ' साननायाव बुंबाबो ओं रिं क्लिं क्लिं सोरजिगिरि अखोराङाव दं मानसि जिबिया गाबो अराय आलो आयनासालि सिङाव नों आफाखौ साखि लानानै रायजो राजाखौ साखि दोननानै आंनि असे फिसा मिरा बसुमतारीखौ जानाय बाहागो रायनानै आं दिनै 1 नं रामपुर गामिनि आबाद दानगिरि जानानै फालिगान्थिखौ खाना होनो नागिरदों जाहाथे बे गथ' सानैनि अनलायनाया अराय सम जुगे जुगे थैस' थांस'सिम बिमा बिफाजों गोरोबनानै सुबुंजों अनलायनानै रायजो राजाजों अनलायनानै रायजो जानो हागोन होननानै आफा इसोरनि सेराव आफा इसोरखौ साखि दोननानै बे गथ' सानैनि जाहाथे मिजिंथिदों बेजों लोगोसेनो आङो दिनै आबाद दानगिरि जानानै बिथांमोननि फालिगान्थिखौ गोरायै खानो नागिरदों जाहाथे बिथांमोननि अनलायनाया जुगे जुगे थैस' थांस'सिम थानायनि थाखाय सान अखाफोरा जेरै जोंगोन बाथौ गुदियाव आलारि बाथिया जेरै जोंगोन नै दिनैनिफ्रायनो नों आफाखौ साखि दोननानै बे समायना सायनासालि सिङाव थानाय गासिबो आइ आफाखौ साखि लानानै हाथरखि हालानि जमहरनि अख्रां सायाव थानाया अराय सम जुगे जुगे रायजो मोनजालांगोन आफा इसोर बोराइ बाथौनि बोर सारस्रिनायाव दहाय आफा सोरजिगिरि अबंलावरि बोराइ बाथौ ओं ह्रिं क्लिं पतसे ओं ह्रिं क्लिं पतसे ओं ह्रिं क्लिं पतसे दहाय
गोसो जायो दाउफोर बादि